हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानसिया भिडिअ लाबोदों। जिथुनाखि आङो दाख्लै मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बेंगालरावहाय सासे हिन्जावसाया माने सासे आइजोआ हाबा जानाय फिसाजो बिथांमोनहा दिनैहाय सिकिउरिटि गार्ड मावनानै गावसिनि न'खरखौ खुंबाय थादोंमोन। बे हिन्जावा दिनैहाय मोनसे बेमार जानानै बियो भिक्ट'रिया हस्पिटालाव दंमोन। ओमफ्राय दायो आङो हर जाब्लाबो आं बे भिडिअखौ बानायदों। ओमफ्रायहाय मा होनो लोगोफोर दायो बिथाङा बिराद गोब्राब सिरियास। नोंथांमोनाव बै समावहाय माने भिडिअ बानायनानै डनेसन बिदोंमोन जे ओमफ्राय दा गोबाङा हरदों होनदों। ओमफ्राय दा बेसेबां हरदों आं बेखौ मिथिया। ओमफ्राय दायो लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव, माने बै अनिमा बसुमतारिया बेंटलनि, ओमफ्राय दायो बिनि फिसाजो आरो फिसाला आरो बिनि हासबेन्ड यानि हौवाया फैदों हस्पिटालाव, भिक्ट'रिया हस्पिटालाव बेंगलरावहाय। ओमफ्राय दा खोनानाय बा मिन्थिनाय बायदिब्ला दायो एकदम जोबोद सिरियासआव दं। माने जेबो फिदिंबो हाया, गाव मोदोमखौ सोमावनोबो हाया, खालि हांल' लानानै दङ। बिथांनि थाखाय नोंथांमोनाव बेखौनो गुरै खावलायो जे अननानै इसोरनियाव नोंथाङा जाय इसोरखौ खुलुमो, जि इसोरखौ सिबियो, बेनि बिथां अनिमा बसुमतारिनि थाखाय नोंथांमोना अननानै प्रार्थना खालामदो, इसोरनाव गथायदो जेन बिथाङा मोजाङै हामो, गोग्गो देहाखौ मोनफिनो। नोंथांमोननि आर'जजों बा नोंथांमोननि इसोरनाव बिनायजों जेन बिथाङा गोग्गो देहाखौ मोनफिनो, बेनि थाखाय नोंथांमोनखौ बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायनो हागोन। जिथुनाखि अनिमा बसुमतारिनि देहाया माबायदि दं, आङो होनो हायोब्ला इउटुबाव होनो हायोब्ला होगोन, आरो होनो हायाब्ला फेसबुकाव होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायब्लानो जाबाय। आङो माने गोबां इउटुबाव मोनसे रुल्स दं नालाय, बेफोरबायदि भिडिअफोरखौ माखौबा होनो हाया। दा आं इउटुबाव होनो हायाब्ला फेसबुकाव होगोन। नोंथांमोना फेसबुकाव चेकआउट खालामनानै नायबानो जाबाय। साइडआव स्क्रिनाव आं होगासिनो। नोंथांमोना अनिमा बसुमतारिया बेनो। नोंथांमोना आं इउटुबाव होनो हायाखैबा, नोंथांमोना नुवाखैबा, आंनि आन्टनि नार्जारी फेसबुक पेजाव थांनानै नोंथांमोना नायब्ला निस्सय नुगोन आरोखि। स' लोगोफोर जोबोद दुखु मोनदों दिनै गोबां खैफोदाव, नाथाय माथो खालामनो, नङा होमबा? दायो जोङो जिथुनाखि इउटुबाव गोबां मानसिनाव जेनेबा नोंथांमोननाव रां अनसुंथाइ बिदों, नाथाय बेखिनि अनसुंथाइजों माने सासे बेक्तिखौहाय मोजाङै फोसाबनो हाया, नङा होमबा? बेनि थाखायनो नोंथांमोननाव गुरै खावलायो जे नोंथांमोनहा अननानै अनिमा बसुमतारिनि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबदो, इसोरनियाव माने प्रे खालामदो बिथाङा जेन मोजाङै मोजां गावनि गोग्गो देहाखौ मोनफिनो, आरो गावनि फिसाजो गावनि हासबेन्डजों रुजु रुमु संसारखौ जालांफिननो हानाय बायदि नोंथांमोना अननानै बिथांनि थाखाय प्रे खालामदो। स' लोगोफोर माथो होनबावनो, जिथुनाखि जोंहा सिसिलिया बिनानाव, बेनि भिडिअखौ नोंथांमोना ससे नायनानै ला, अब्ला नोंथांमोना निस्सय नुगोन आरो मिथिगोन। आरो गोबाङा सिसिलिया नार्जारीनि जायफोर फल'वार्स बिथांमोना हय नुखाबायबो जानांगौ। गुमैया नैबेनो दायो गुमैयाबो नुबाय आरोना मानसिखौहाय गोजौआवहाय। बेनिफ्राय बेनिफ्राय बाबुआबो नुहैबाय बिमाखौ जेने थेने रिकुवेस्ट खालामनानै, गथ'फोरखौ एलाउड गैया। ओमफ्राय दायो जेने थेने नुबाय। मानसिया बहुद सिरियास, दायो रायज्लायनोबो हाया, नायख्लेंनोबो हाया, सोमावनोनो हाला, जेरै दङ बेबायदिनो थाबाय थानाय बेबायदि जाबाय। मानसिया बहुद क्रिटिकेलि, जोबोद सिरियास बेबायदि आरोना। थ' दा मा खालामबावनो, दहायसो थै होदों। दा बे थै होनायजों आरो मोनसे लास्ट रिपर्टबाव मा खालामनोसै, दायो मा होनोसै, मानसिया मा जायोसै आरोना। माथो होनबावनो आरो दायो। गथ'फोराबो जिबायदि गाबलांबाय, नानिया हिन्जावसाया जि दुखु मोनबाय।
गैला नानिया थांगबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जिथुनाखि सिसिलिया नार्जारिनि भिडिअहाय ओमफ्रायहाय आं बेखौनो गले गले नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जे अनिमा बसुमतारी बिथांनि थाखाय नोंथांमोना हाजासे आर'ज खालामदो थाबैनो नोंथाङा जेखि धोरोमानो जा हिन्दु खृष्टान बाथौ जिखि धोरोमानो जा बिथांनि थाखाय अननानै रिकुवेस्ट प्रार्थना खालाम प्रे खालाम आर'ज खालाम लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयाव फोजोबनो सानबाय बयखौबो साबायखर थाबाय गोजोन्थों।